आफादनिनो मानिजाथाव एमएलए सार परमेश्वर ब्रह्म बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बरायनायखौ नाजावनायनि थाखाय आङो बे समाव बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। गुबुन गुबुन गोबां आलासि बिथांमोन दङ, बिथांमोनखौ दायो सिनायथि होनो नाजानाय जासिगोन। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बे फिरफिलाखौ बिर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' बिथांखौ आं गुरै खावलायबाय आरो बिथांखौ मदद खालामनो थाखाय गेलेमु नेहाथारि नामानगोनां गणेश बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायदों। खरास मेथाइ दङ, बिथांमोना रोजाबनो थाखाय थागथियारि जानांगौ। हेलो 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 बे समाव खरास रोजाबगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों।
आरो जों दिनैनि बे हाबाफारियाव सफैबावनो हादों हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि मुसे जगेश्वर ब्रह्म मानगोनां बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हाबावदों UPPLनि गाहाय नेता मानगोनां राजु नार्जारि मानगोनां बिथां बिथांमोनखौ बे समाव सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय UPPLनि गाहाय नेतानि मानगोनां राजु नार्जारि बिथांमोनखौ आनसारनायजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव गोबाव खालामालासेयैनो आङो खावलायनो सिगांदों दिनैनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुसे दिपेन बर' बिथांखौ गुरै खावलायबाय दिनै 31 मार्च आरो बे दिनैनि बे गोथार सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुहुमनि बिखायाव आरो बर' हारियाव जोनोम जादोंमोन आरो जों जि थावनियाव दङ थुलुंगाफुरि बे दतमानि बे थावनिनिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव थानाय खोलाहा थानाय बरागारिनि बे समायना गामियाव बर'नि आंगो गामियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैनिफ्राय 67 बोसोर सिगां बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो दिनै बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय खुंबोदों आरो देग्लाय एसे आलादायै एसे एखुथायै बिनि जि सिगनिफिकेन्ट बिनि जि खुंनायनि ओंथि बे स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै दिनै मोनसे गोजोनथाव गोग्गाथाव आरो मोनसे मर्यादानि स्वाभिमाननि दिनै सान बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि मानगोनां आफादगिरि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उथावगोरा ब्रह्म आदा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंथा स्वर्गियारि आमार সকলোকে आदरर विश्व विख्यात फरेस्टमेन अफ इंडिया और प्रकृति प्रेमी और संरक्षणर कारण सदाय निरबिच्छिन्न भावे काम कर अहा सम्मानीय जादव पायें पद्मश्री जादव पायें डांगरिया बे हाबाफारियाव बिबार बावनो लिंना लाबोजानाय बड'फानि बिबाजै मानगोनां आयं बिथां बे हाबाफारियाव UNB ट्रास्टनि मानगोनां चेयारमेन डक्टर सुबुं बसुमतारी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार बिथाङा दङ लोगोसेयैनो हारिमु आफादजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि नोंथांमोन बड'फानिनो असे सोमोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि मोनसे समनि MLA मानगोनां परमेश्वर ब्रह्म आदा बिथां हाबाफारियाव जोंहा UPPL दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनि बारग' एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BLTनि बारग' दैदेनगिरि मावथि आरो रायजो राजा फरायसा फरायसुलि एबसुनि मिरुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै जोंनि जिल्लानि क'क्राझार जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि सिंनि दख'रानि मावथि लोगो नोंथांमोन फरायसा फरायसुलि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो बड'फानि बे गोथार जोनोम साननि फरायसा साननि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हामलायनाय आरो अनसायनायखौ आं बावहरदों आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा जोंहा फंबाय उन्दै उन्दै बेयाव फरायसा फरायसुलि दङ बिथांमोना गसंनानै थानो हानाय नङा आरो 5 मिनिटनि गेजेरावनो सुंथाबै फोजोबगोन नाथाय जायफोरा गसंनो उसुबिदा जादों एसे जिरायनानै थायोबा मोजां जागोन होननानै आं सानो मानगोनां रायजो राजा बिथांमोन
जोंहा दसे समनि उनाव सावरायनाय हाबाफारि दङ आरो बे सावरायनाय हाबाफारियाव बड'फानि जिउ जारिमिन सानथौ सानस्रि बिथांनि हाबा मावलांनाय बर' हारिया फरायसा फरायसुलिया माहारि नाङैनो लानो गोनां जि मोनसे स्टेप बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन आरो दिनैनि बे गोथार सानाव बड'फानि सोरगोआरि जिउमाया इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो हाथों थांना थानाय बर' फिसाफोरखौ जेब्लायबो बोर हरथों आरो लामा दिन्थिहरथों जोंनो हाबा मावनो थाखाय आरोबाव बांसिन गोहो आरो सक्ति हरथों बेखायनो आं आनान गसाइनि खाथियाव आङो थरगमलायै आर'ज गाबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आलासि नोंथांमोन जों बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि जि थासारिया जोंनि थाखाय खोमसिमोन जि थासारियाव बर' हारिया गासैबो मोनसे निराशानि गेजेरजों थांनानै दंमोन मोनसे हपलेस आसा गैयै मोनसे निराशानि बे मुलुगाव जोङो गोग्लैसोनानै दङमोन गादब जानाय नासयजानाय गोग्लैसोनाय गासैबो बिथिंजों डिप्राइभ आरो डिसक्रिमिनेसन जादों होननानै जोंनियाव जि मोनसे सानखांनाय फैदोंमोन बे समाव बर' हारियाव मोनसे गोदान आबहावा गोदान थासारि गोदान सान आलायअरना खिलिजेनदोंमोन नुजादोंमोन आरो गोदान मोनसे सानथौ सानस्रिनि गेजेरजों बर' हारियाव गोदान सान ओंखारजेनदोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लानायनि उनावनो 1986 मायथाइनि उनाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि थांना थानाय बर' हारिनि गोग्लैसोनाय बर'आ खौसेथि गैयै जेरैबो दावस्ला दावस्रि आरो गावजों गाव सिनायलायै बे मोनसे थासारिखौ खौसेनि मोन्थोरजों बड' शब्दआव लिरनाय खौसेनि गेजेरजों सोमावसारनाय बुहुमनि बर'फ्रा खौसे जानाय बे माखासे पपुलार स्ल'गानखौ होनानै मोनसे गोसोआव बिखा बिखो थै मोदोम मेलेम मोनसे जावरिखांनाय मोनसे रिभलिउसन मोनसे रेनेसा गोदान थासारि लाबोनो हादोंमोन आरो जायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे समायना मुलुग मोनसे समायना हारि आरो गासै बिथिंजों जौगानायनि मोनसे दिनै कम्पिटिसन बादायलायनायनि थासारिखौ जों मोननो हादों बड'फानि बे सोमावसारनाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय 92 पइन्ट सार्टार डिमान्ड आरो बै समनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जि बाथ्राफोरखौ बड'फानि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जों फोरमायदों खिन्थादों दिनै जोंनि गेजेराव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बड'फाजों थाफानानै जिखिनि बिथांनि बाथ्राफोरखौ मिथिदोंमोन सानथौ सानस्रिखौ बुजिदोंमोन आरो मोनफ्रोमबो आगानाव हाबा मावदोंमोन बिथांमोननिफ्राय जोङो मिथिदों सोलोंदों आरो इयुन जोलैनो जों खिन्थालांनांगोन बड'फानि बे सोमावसारनायजों बर' हारिनि सोमावसारनायजों बिएससि बिटिसि बिटिआर मोनथाम गोरोबथा जों मोनबाय आरो जों आवगायलांबावनांगोन आरोबाव जों हाबा मावबावनांगोन सोमावसारफिननो गोनां जायोब्ला मालाबा जों सोमावसारफिनहैबावनांगोन जोंनि थामोनथा रैखाथि जोंनि आबुं उदां सिमांखौ मोगथाव जाफुंहोनो थाखाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'फानि दिनैनि बे गोथार सानाव आसाम सरकारा অসম চৰকাৰে আজি এই পবিত্ৰ দিনটো ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰিছে আৰু এই ক্ষেত্ৰত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি শলাগ আৰু সন্মান আৰু তেওঁক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ এই ঠাইতে তেওঁ আহি পেলাই তেওঁ ঘোষণা কৰি থৈ গৈছিল আৰু এই সময়ত তেওঁ স্পষ্ট ভাষাৰে কৈ থৈ গৈছিল দীঘলীয়া সময় নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো জনগণৰ দাবী জনাই আহিছিল আমি আমার যে আশা আবেগ অনুভূতি আমি প্রকাশ করেছিলাম যে বিটিআর কাউন্সিলে বড়ফা উপেন্দ্রনাথ ব্রহ্মার এই জন্ম দিবসকে ছাত্র দিবস হিসাবে পালন করক আর প্রমোদ বড়োর নেতৃত্বত যেতিয়া বিটিআর কাউন্সিল হয়েছিল সরকার হয়েছিল বড় শান্তি চুক্তির পিছত প্রমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সেই পদক্ষেপ লৈছিল কিয়নো তেওঁ ছাত্ৰ সংগঠনৰ সভাপতি হৈ পেলাই দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম পাতনি মেলি শান্তি চুক্তিত থাকি পেলাই তেওঁ নেতৃত্ব বহন কৰিছিল আৰু বড়ো জনগণে সহযোগ কৰিছিল বিটিআৰত ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ পিছত অসম চৰকাৰক আমি আবেদন কৰিছিল মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এই স্থানত আহি কৈ ঘোষণা কৰিছিল যোৱা 26 জানুৱাৰীত অসম চৰকাৰৰ এই ৰিপাব্লিক ডে গণতন্ত্ৰ দিৱসৰ দিনাই পুনৰবাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ছাত্ৰ দিৱসৰ প্ৰসংগ ৰাজ্যিকভাৱে ৰাজ্যিক মৰ্যাদাৰে ষ্টেট অৰ্ডাৰ হিচাপে সমগ্ৰ ৰাজ্যত বিশ্ববিদ্যালয় মহাবিদ্যালয় চৰকাৰী অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানত
সেইটো পালন কৰা হ'ব এটা নিৰ্দেশ জাৰি কৰিছে, এটা পাব্লিচিটি দিছে। আৰু অসম চৰকাৰে আজি এই ৰাজ্যিক মৰ্যাদাৰে শংকৰদেৱ কলাক্ষেত্ৰত এইটো আয়োজন কৰিবলৈ লৈছে। আৰু সেই সভাখনত সন্মানীয় প্ৰভু বড়ো ডাঙৰীয়া তাত উপস্থিত হ'ব। আমাৰ লগত ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া অসমৰ মন্ত্ৰী আছে, তেওঁ তাত উপস্থিত হ'ব লগা আছিল। কিন্তু আমি তেওঁক আবেদন কৰিছিলোঁ, আমি নিবেদন কৰিছিলোঁ যে আমাৰ এই থুলুংগাপুৰী এই কাৰ্যসূচীত আপুনি থাকিব লাগে। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু চৰকাৰখনক তেওঁ জনাই পেলাই আমাৰ এই কাৰ্যসূচীত তেওঁ উপস্থিত হৈছে। মই এই ছাত্ৰ দিৱস ৰাজ্যিক মৰ্যাদা দিয়াৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰীক ধন্যবাদ দিছোঁ, অসম চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ। সমান্তৰালভাৱে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই চৰকাৰৰ লগত থাকি সেই বাস্তৱ ৰূপ দিয়াৰ বাবে মই ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক সমগ্ৰ বড়ো জাতিৰ হৈ বড়ো সমাজৰ হৈ এপচুৰ হৈ পেলাই মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बड'फाया बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि थाखायनो बिथाङा हाबा मावदोंमोन। बे आद्रा सिमांखौ जों आबुङाव मोगथाङाव जाफुंहोनांगोन। बड'फानि जि बुंलांनाय बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो बिखा बिखायाव सोनानै हाबा मावलांनांगोन। जों जेब्लानो खैफोदाव गोलैयो, हारि हिसाबै जोंनि थामोनथा रैखाथिनि सार्भाइभेलनि कुइसन फैयो, सिटिजन फैयो, होमब्लानो जों बड'फानि बाथ्राफोरखौ सानोब्ला, बिथांनि आदर्श आरो नीतिखौ सानोब्लानो, बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ सानोब्लानो बिमा रावनि सायाव, बर' रावनि सायाव मोजां मोननाय, बर' हारिमुखौ मोजां मोननाय, जोंनि हा, जोंनि आबै आबौनि हानि सायाव बिथांनि जा बाथ्रा बुंलांनाय मोजां मोननाय आरो जोंनि जारिमिननि सोमोन्दै बिथाङा जिखिनि बुंलांदों, बे बाथ्राफोरा जोंखौ गोसोआव जेब्लाबो बोलो होयो, गोसोआव जेब्लाबो जोंखौ थुलुंगाखांनाय होयो। महात्मा गान्धीया नेलसन मेन्डेला जेरैबायदि विश्व दरबाराव अहिंसानि खान्थिजों मोनसे सोमावसारनानै रिभलिउसन लाबोदोंमोन, भारतारिफोरखौ मोनसे गोदान मोनसे सानस्रि सान्थौ, गोदान मोनसे थांना थानायनि लामा होदोंमोन। नेलसन मेन्डेलाया आफ्रिकानफोरनि जेरैबायदि लामा दिन्थिदोंमोन, फिडेल कास्ट्र'आनो होन, che गुवेभारायानो होन, बिथांमोना जि रिभलिउसन खालामा मानो, डेम'क्रेटिक नन डेम'क्रेटिक जि रिभलिउसन खालामा मानो, खिन्थु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अहिंसानि मोन्थोरजों डेम'क्रेटिक आन्दलनजों गोग्लैसोनाय, सेबख'जानाय, गादबजानाय हारिनि थाखाय जि मोनसे जावरिखांनाय गोदान मोनसे सान गोरलै खिलिहोजेनबाय, बे माने खुनु कारनाव खम नङा। दा बेखायनो जोंबो साननो हायो, भारताव राष्ट्रपिता महात्मा गान्धी दङब्ला, आफ्रिकायाव बुहुमाव जुदि नेलसन मेन्डेला दङब्ला, गुबुन गुबुन देशनि थाखाय गावनि माहारिनि लिडार दङब्ला, बर' हारियाव बड'फा बायदि लिडार आङो सेकेन्ड गैया होननानै आङो बेखौ बुंनो सानो आरो स्पष्ट भाषाजों बुङो। बड'फाखौ जेब्लानो गोसोखांगोन, बर' हारिया थांना थानायनि थाखाय मालाबाबो लामा आन्दायनाय नङा आरो बेखौ गारनानै बर' हारिनि थांना थानाया मालाबाबो आबुं जानाय नङा, मालाबाबो जोङो फुरायै थांना थानो हानाय नङा। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बड'फानि बे आदर्श, बड'फाया जि बाथ्राखौ बुंलांदोंमोन जे आं थैनो सायाव आंहा दुखु गैया, नाथाय आं थैनायजों आंनि सान्थौ सानस्रिया थैबालाङोब्ला आंहा बिराद दुखु थागोन। बे बाथ्राफोरखौ इयुन जोलैया गोसोखांनांगोन, इयुन जोलैया साननांगोन। माहारिबाद नेसनेलिजमखौ गारनानै मोनसे माहारिया मालाबाबो उदां जाया। भारतारि नेसनेलिजमखौ जों जेब्लाबो बिसास खालामो, सन्मान होयो, मर्यादा होयो, नाथाय बर' माहारिबादखौ फोथांना लाखिनांगोन। माहारिबादनि थाखाय जोङो गावखौ बावसोमनाय, गाव माहारिबादनि थाखाय मावनो थाखाय जों सम होनाय आरो माहारिबादखौ फोथांना लाखिनायनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया साननांगोन। खारन दिनैनि पृथिबिया मेटेरियेलिजम, ग्लबेलाइजेसन, दिनैनि पृथिबिया गोबां माखासे ट्रेनजिसन पिरियडआव थांगासिनो दङ। बेबायदि समावबो जातीयताबादि सिन्ता चेतना, जातीयताबादि माहारि आरो हारिनि फारसे अननाय, बेखौ जों एक बिन्दुबो खम जानो होनो मोननाय नङा। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै दिनैनि बे गोथार सानाव, गोथार बे मोनसे सम आरो जोनोम सानाव बड'फानि मोनफ्रोमबो बुंलांनाय बाथ्राफोरखौ जोङो जाहाथे इयुन जोलैनो रोखा-रोखायै बे स्कुलनि, कलेजनि, इउनिभार्सिटि कारिकुलाम सिलेबासावनो जा, जि लेभेलावनो जा, गासैबो बाथ्राफोरखौ जों जाहाथे फरायनो, गेलेनो आरो फोरोंनो हायो, बिनि थाखाय जोंहा साफ्रोमाबो बिबान दङ। जों जिखि लेभेलाव थाया मानो, जि खामानि मावा मानो, जि परिबेशआव, जि जायगायाव रायजो जाया मानो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारिनि गुबै दैदेनगिरि हिसाबै, माहारिबादनि सासे माने आगान सुरजेनग्रा हिसाबै जों जेब्लाबो हाबा मावलांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै बयनिसिमबो फिन खेबसेबाव फिरफिला बिरहोनायनि बे हाबाफारियाव आं साबायखर बावदों।
हाबाफारियाव आं साबायखर बावगोन आरो उननि हाबाफारिफोराव जाहाथे जों मोजाङै बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिनानै फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि Thank you. Bersama Duarai Operasi Parti Manijatawa Parti Mesti Dipelora Bitanga Pilpila Pilkanaisin Lepa Lakinan Meher Pilpila Pilkanaisin Lepa Lakinan Meher Gana Dibuki Lakibai Binita Gana Dibuki Lakibai Binita Bitang Misim Raja Sahabat Berbawah Yang mesti saya lasi semua supaya hanai Bitangku Perayaan Lalu Dibidu BTR Milan Manijatawa IM Mesti Orang Cip Bersumutari Bitangku Komunikasi Sineti Komunikasi आङो गुबै खावलायबाय आरो आं सारनायजों बिथांखौ बरायनो थाखाय आङो खावलायदों आरो लोगो लोगो बड'फा हामानि बड'फाखौ फबनाय जे खाम्फा बेवहाय बिबान बावनाय हाबाफारि बे फारसे जों सिगांगोन आरो बे हाबाफारिखौ मावजेनगोन मुस्लिमा बिमला ब्रह्म बड'फानि बिबाजै मानबेदार मेडाम बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंजेनगोन आरो बिथांखौ दैदेननो थाखाय आङो गुबै खावलायबाय आरो बे समाव जोंनि गासै आलासि बिथांमोन